उदालगुरि जिल्लानि बर' बाजार गोजौ फरायसालिया दिनै सिगांग्रो सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनाय जायो। बर' बाजार गोजौ फरायसालिनि दिनै सिगांग्रो सनाथि मायथाइ फोरबोखौ मेहेरगोनाङै खुंनाय हाबाफारि बायदियै बारग' फोरोंगिरिफोरखौ मान बावनाय जायो। बे हाबाफारिनो गेवलां मेलावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारिजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि आरो गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लायो। गेवलां मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारिया बिबुंथि लाखियो।